Apa? Hei. Baca ke? Baca ke? Apa? Bici boy, bici boy. Boy, boy. Ai. Paltua. Apa? Bici boy. Ba थांबाय दे नोंदो बा बिब'दोसो थांबाय मालाय बा बिब'दोसो थांबाय मालाय जोंहा दुबुआ बिब' अनग्रा जाथारबायलै जोंहा दुबुआ बिब'खौ मोनोब्लाथाय रावखौबो नाङाथ' बिनो दुबु मा नाङानो बिलाय गिदाव नांगौ बेनो नाङाबा गोफार नालाय बेना बिब'नि बिजाबखौ सेबाय दुबु आयै मा सनालै नोंसोरलाय मा सना दिबै आयै बिब' बिनानाव मालाय बेसे अनज्लायदो बिदिबै बिनिबो लेखा नांगौरा फै बिदि फै एसे थोनहरलाय बा फै बिदि फै बिदि खालामा बा अखा हालायबाय दुबु